सोरबा मूर्खफोर बायदि बे इउपिपिएलनि पेजआव लिरनानै लाब गैया आरो आं पाब्लिकखौबो आं बुंगोन बे इउपिपिएलनि पेजआव बे एसटि बिनायनि सायाव हाग्रामा सारखौ बुंबाय थानायफोरखौ बेखौ खोमा सुनानै जेबो लाब गैया आरो खोमा सुनांगौ दरखारबो गैया। मानो होनोबा बिसोरो दाखालि बिटिसि इलेक्शनाव जेनग्लिजोबनानैनो खर'आनो जाखाला इउपिपिएलनिया। फार्स्टआव बे जेनग्लिजोबनानै बिसोरो माथायानो खामानि होला, गोदाव सोराव बखिनाय मा एजेन्डा लानानै बुंनो मानो जायो बिसोरो, ओंखायनो हाग्रामा सारखौ मारै दुसिनो। खुलुमबाय लोगोफोर, एसटि डिमान्ड खालामग्रा 6 जनगोष्ठीफोर बा एसटिनि दावराव जाबाय थाग्रानि सायाव जन गारजि बिथाङा रिप्लाइ होबाय। नोंथांमोना भिडिअखौ गोसो गुदुंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय। नंगौ, हाग्रामा महिलारि बिथाङा मानो एसटिखौ होनो हायाखै, बैफोरबायदि गोबां दावराव खालामगासिनो, सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफनि जा, बेखौ आङो फारागथि बुंनो गोसो गैया। दा नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो बुजि मोनगोन एसटिखौ मानो होनो हायाखै सार हाग्रामा बिथाङा। दा जाय मोनगोनखौ एसटि मोनथारगोन बेनोसो होगोन, जाया मोननांगौ माबा गैया बेनो हाग्रामा सारा गाबबाबो होआ एसटिखौ, बैफोरबायदि मोनसे बुंदों। दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय। नैबे जास्ट आपडेट आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो एसटि डिमान्ड खालामग्राफोरनिसिम मोननांगौथि दोङो ना मोननायनि माबा दङ, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। गोबां मानसि आंखौ सोंगासिनोमोन नोंथाङा मानो बर' भिडिअ बानायला होननानै। आं बानायना होबाय, बर' भिडिअ फैगोन, नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबाय थाब्लानो जाबाय। गोबाङा कमेन्ट खालामहरबाय थादो आदा बर' भिडिअ मानो बानायला नोङो होननानै। बानायगोन गाइस, नोंथांमोना नेना थाबाय थाब्लानो जाबाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों, आंनो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरब्लानो जाबाय। दा नायग्रोनोसै जों गासैजोंबो सिनायजानाय जन गारजि ब्रादारा मा बाथ्रा बुंखो बे एसटि डिमान्ड खालामनायनि बागै, नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय। बेनोसै माने प्रमद सार बा हाग्रामा सारनि बेफोरबायदि माबा थाखायो। दा बेखौ आं बुंनांगौ खोथा गैला, नायग्रोना लाब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन। दा बुंनो थाङोब्ला जाय सरकारा मोजां खामानि मावदों बेखौ रायजोफोरा मोनथिखायो। दा जेरै देरहानाय हारिनायाबो मोननै थाखायो नालाय, दा जोंहा देरहानायानो हाग्रामा बिथाङानो देरहाना दोनखायो, सरकार सालायबाय दोङो। ओमफ्राय 5 इयार्स जोंहा प्रमद सारा सालायदोंमोन। दा नै हाग्रामा सारा बेसेबां बोसोर सरकार दायो बेखौथ' बुंनो हाया, 5 बोसोर दायो ना बेनो थांफिनो। जाय सरकारखौ मोजां मोनो बेनोसो भट होयो, बेनिखायनो सोरबा 5 इयार्सनि उनाव गाख्लायफिनो, ओमफ्राय सोरबा 5 इयार्सनिफ्राय बिनो आरो देरहाफिनो, बेफोरबायदि मोनसे खामानि थायो, नङा होनबा? सरकाराबो जोंनि रायजो राजाफोरखौ आथिं हमनो गोनां जायो, मानो होनब्ला जेब्ला भटनि टाइमाव। बेनिखायनो आं बुंदों जेमान राजायानो जा रायजोनिसिम रावबो गिदिर जानो हाया, रायजोआसो सरकारखौ गोजौ लेभेलसिम लाङो। बेनिखायनो सोरबा सरकारा मा खालामो मोनथिबायना, जोंनि बिटिआरनि सरकारा नाम लानानै बुङा, भटखौ मोनखांनायनि उनाव देरहाखांनायनि उनाव रायजो राजाफोरखौ नाङा जायो। अब्ला जोंनि रायजो राजाफोरासो देरहाहोबाय। दा सोरबा स्कुल कलेज थांनायनि लामाफोराव दैबान जानाय, दलं बायना दोङो, बेफोरखौबो मोनथियाबा देरहाखांनायनि उनाव गावनि थाखा फैसाखौल' मोनथियो, गावनि उदैखौल' मोनथियो, बेफोरबायदिब्लालाय देरहाहोनानो, बेफोरबायदि देरहाहोनाया जाया। खनसेखौ राजा जानो हागोन, नों खननै खनथामखौ राजा जानो हाया। नों खनसेयावनो मोजां खामानिखौ मावनो रोंबासो नोंखौ राजा खालामफिनगोन नेक्स्ट बाराव, बैफोरबायदि जायो आरोना। जोंहा कलेज स्कुल थांनाय गथ'फोरा बा दलङानो माबा मोनसे हामा जानानै दोङो, बेफोरखौ एसे नायनांगोन। साइकेल गैया, साइकेलफोर रानना होनांगोन, अब्लासो सरकार होननानै जोङो मोनथिना मोननाय जायो। गाव देरहानायनि उनाव पाब्लिकखौ नेवसिग्राफोरा जेबो सरकार जाया दै, आं 100% बुंखायो, गाज्रि मोननो नाङा। दा नायग्रोना लादो एसटि डिमान्ड खालामग्रानि सायाव जोंहा जन गारजि ब्रादारा मा बाथ्रा बुंखो, नायग्रोना ला। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनाया जाहैबाय, बियो जिहेतु एसटि डिमान्ड खालामनाय 6 जनगोष्ठीनि सायाव आं माखासे खोथा बुंनो नागिरदों। जिहेतु इउपिपिएलनि पेजआव फेसबुकआव बुहुत मानसियानो बुंदों हाग्रामा सारखौ बखिनाय मानाय नुनो मोनदों। स' आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनो बिनि सिगां, जे एसटिखौ हाग्रामा सारा होआ। जायहा मोननांगौनि क्राइटेरिया दंखायो बिसोरसो मोनगोन, जाय मोननाङा जेसेबां होख्राव थेवब्लाबो मोनखाया। बेखौ हाग्रामा सारखौ सोरबा मूर्खफोर बायदि बे इउपिपिएलनि पेजआव लिरनानै लाब गैया आरो आं पाब्लिकखौबो आं बुंगोन बे इउपिपिएलनि पेजआव बे एसटि बिनायनि सायाव हाग्रामा सारखौ बुंबाय थानायफोरखौ बेखौ खोमा सुनानै जेबो लाब गैया आरो खोमा सुनांगौ दरखारबो गैया। मानो होनोबा बिसोरो दाखालि बिटिसि इलेक्शनाव जेनग्लिजोबनानैनो खर'आनो जाखाला इउपिपिएलनिया। फार्स्टआव बे
जेनग्लिजोबनानै बिसोरो माथायानो खामानि होला गोदाव सोराव बखिनाय मा एजेन्डा लानानै बुंनो मानो जायो बिसोरो ओंखायनो हाग्रामा सारखौ मारै दुसिनो माब्रै माबा खालामनो ना गाहायाव लाबोनो बिसोर बिराद प्लेनिं खालामदों एसटि नि नामाव माने एसटि होगोन मागोन होननानै हाग्रामा सारखौ बिराद गाहायाव लाबोदों खिन्थु पाब्लिकफोरखौ आं बुंगोन नोंसोरो जेबो बेफोरखौ खोमा सुनांगौ दरखार गैया जायहा मोननांगौ क्राइटेरिया दङ बिसोर मोनगोन जायहा मोननाङा बिसोरो मोनखाया दा आं बेखौनो बुंगोन सिगां जे हाग्रामा सारा जे बुंदोंमोन जे सोरबा जुदि मोननांगौबा जोंहा जेबो माबा गैया होननाय जेबो आपत्ति गैया होननाय जायहा क्राइटेरिया दङ बिसोर डिमान्ड खालामगोन बेवहाय संबिधानाव मा लिरनाय दं बेवहाय ट्राइबेल माखासे संघआ मा खालामा बेवहाय हाग्रामा सारा जेबो माबा गैया बेवहाय आं मोनसे खोथा बुंनो जितु 2006 आव बेवहाय रोंगोरा सारा जे बुंदोंमोन एसटि नि सायाव माने एसटि होयोबा जोंहा जेबो आपत्ति गैया होनना बुंदोंमोन रोंगोरा सारा 2006 खिन्थु जोंनि जाथिया जेबो एफेक्टल' जानाङा अबभियासलि सोरबा क्राइटेरिया दङबा मोननांगोन बा मोनगोन बेखौ नायबिजिरनानै होगोन बेवहाय रावबो जेबो बुंनो हाया रोंगोरा सारा बुंदोंमोन 2006 आव जे एसटि होयोबा जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै ओमफ्राय 2020 निफ्राय 25 सिमाव बे गबिन्दआ डिपुटि चिफ जानानै एक्स डिपुटि चिफआ बे दुनियानि होख्रावबोदोंमन जे जोंहा जुदि एसटि खौ होमारोब्ला जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै होमबा मा खोथा जाखो बियो बे इउपिपिएल नि पेजआव लिरग्राफ्रा बिनि सायाव बुं 2006 आव जे बुंबोदोंमोन रोंगोरा सारा 2020 निफ्राय 25 सिमाव जे गबिन्दआ बुंबोदोंमोन बिनि सायाव मा बुंगोन बेखायनो जानला मानला बिसिनि इउपिपिएल नि पेजआव जेसेबां मा बुङो बखिबाय थादों खिन्थु पाब्लिकआ जेबो साननो नाङा जेबो आन्दायनानै जाहाथा कनफिउज जानो नाङा बिसोर जाहैबाय जेबो माथा गैला जेबो खर' गैला बे जेननायनि उनावहाय जानला मानला बखिनानै सेस जाबाय आरो बे इउपिपिएल नि पेजआव जा लिरदोंना बिसोरनि माखासे मिस्टेकनि थाखायनो दिनै जेनग्लिजोबदों इउपिपिएलआ आरो जिहेतु 7था देरहानानै दङना बिसोरबो बे इउपिपिएल नि पेजआव जा बक्सलाबायना बिसोरनि थाखायनो बे 7 जनाबो आरो जेनबावगोन नायबाय था थेंक इउ सो माच अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बाथ्राया थाल्ला थुला बुंखाबाय जन गारजि ब्रादारा एसटि डिमान्ड खालामग्राफोरा बोरै मोननांगौ मोननाङा सोर मोननांगौ मोननाङा दा बेखौ लानानै सोरबा गोबां दावराव खालामगासिनो दावरावा जाखागोन एसटि मोननाय मोननैफोरा बेफोरो जाखागोन आं मोनथिनाय बायदिब्ला दा कमेन्ट खालामना बुंहरदो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो मा बाथ्राखौ लानानै बेफोरबायदि सोर एसटि डिमान्ड खालामनाया सोर मोननांगौ मोननैनि गैया बेफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो दा आपडेटआ बेनोसै जन गारजि ब्रादारानो बुंखाजोब्बाय आङो इमान बुंनांगौ बाथ्रा गैला नङाबा आं बुंबावगौमोन ब्रादारा बुंखाबाय दा आंहा जेरावबो रावनिथिंबो आं जानानै भिडिअ बानायनाय जायाखै नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुङोब्लानो जाबाय ना दा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामदो ओमफ्रायो नायलांबाय थानोसै जोङो आं सानफ्रोमबो नायो बड'लेण्डनि माबाफोराव जेरै जागासिनो खबरफोरा एकदम गुदुं खबर नुगासिनो जोङो बे खाननैसोआ खबरफोरखौ लाबोगोन बिदिनो आङो सानफ्रोमबो लाबोगोन बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच गोजोन्थों